खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। मैया 6 जुलाइ फुंनि 6 रिंगानिफ्राय BTCनि हाग्रा बिफानाव थिसननो थाखाय फिजिकेल टेस्ट खुंदों, जेराव गोबां हौवा आरो हिन्जावफ्रा बेयाव बाहागो लादों। BTCनि हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला फिजिकेल टेस्टआ 24 जुलाइसिम थागोन। रबिबारखौ एंगारनानै सानफ्रोमबो सानसेयाव 3,000सो बिजाथिफोरखौ लानानै फिजिकेल टेस्टखौ खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो। गासै बिजाथिफोरा सा 52,672 होननानै फोरमायथियो, जेराव गासै पस्टआ 157, फरेस्टार 1 नि थाखाय 47 पस्ट आरो फरेस्ट गार्डनि थाखाय 110 पस्ट दङ। टेस्ट लानायनि सिगां मार्कशीट आरो गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोरखौ चेक खालामनायनि उनाव हाइट आरो चेस्टखौ सुनाय जादों आरो थाबायनाय बायदि आनजाद लानाय जादों। हिन्जावसाफोरनि थाखाय रिटार्निं पइन्टखौ 8 किल'मिटार जानथायाव लानाय जादों आरो हौवाफोरनि थाखाय रिटार्निं पइन्टखौ 13 किल'मिटार जानथायसिम लानाय जादों। बेयाव सायख'खांनायनि उनाव रिटेन टेस्ट लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। गोबां हौवा आरो हिन्जावफ्रानो फिजिकेल टेस्टआव बाहागो लादों बेखौ फोरमायथियो। क'क्राझार आरो धुबुरी जिल्ला सिमा ओनसोलाव मालगावआव एपिडिसिएलनो हा एंगारनो नागिरनायखौ लानानै गोख्रों खुद्रिदों राजबंशीफोरजों लोगोसे गार' आरो बर' सुबुंफोराबो। बर'फ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव गोग्लैयो, बेनिखायनो बे हाखौ जायखिजाया कम्पानि बा एपिडिसिएलनो एंगारनानै होआ, बेनि थाखाय खावलायो। बे हाखौ एंगारनानै होयोब्ला जों गोदाव सोराव जानो गोनां जागोन, बेनिखायनो बे हाखौ जाहाथे रैखाथि होयो BTC सोरखारा, बेनि थाखाय BTC सोरखारनिसिम खावलायो। जाय मुस्लिमफोर 93 न'खरखौ इभिक्सन खालामनायनि खोथा बुंदों आरो बिथांमोनखौ इभिक्सन खालामनानै बे ग्रेजिं लेन्डआव दोनफैनो नागिरदों, बेखौ लानानैबो हेंथा होयो बिथांमोना। मानो होननानै बुङोबा थांनाय 2012 मायथाइयाव बिसोरनो गंथाम गंब्रै बर' गामिखौ अर सावनानै होखारदोंमोन आरो बिसोरखौनो जोंनि गामि खाथि बा जोंनि ओनसोलनि खाथियाव ग्रेजिं लेन्डआव दोनफैयोबा जों जोंनि हायावनो रैखाथि गैयै जानो गोनां जागोन। मोसौ बोरमाखौ खानो थांनो हानाय नङा, बेनि अनगायैबो गोबां जेंना जागोन, बेनिखायनो BTC सोरखारा जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय खावलायो। गुबुन फारसेथिं राजबंशीफोराबो खुद्रियो। बिसायख'थिनि समाव BTCआव गुबै थागिबिफोरनि बिलाइखौ दोंसेबो सोमावनो हाया बा सोमावनाय जानाय नङा होननानै बुंथिदोंमोन, नाथाय दा गुबै थागिबिफोरखौनो होस्रांनो नागिरदों होननानै BTC सोरखार आरो आसाम सोरखारनि हेंथा खुद्रियो बिथांमोनहा। जों जोंनि हाखौ एंगारा, नांगौब्ला जोंनो सोरखारि बिथांखि जेरै माइरं, दालि, थाव, अरुनोदय बेफोरखौ जोंनो जेबोखौनो नाङा होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहाबो। सेथि अल बड'लेण्ड कालारिप्पायट्टु चेम्पियनशिप 2026 जानानै थांबाय। क'क्राझारनि साइ इनड'र स्टेडियामाव 4 आरो 5 जुलाइआव जानानै थांबाय, जेराव बांसिन सनानि मेडेल मोननानै तामुलपुर डिस्ट्रिक्ट कालारिप्पायट्टु एस'सिएशनआ बेस्ट टीम मोननो हादों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कालारिप्पायट्टु एस'सिएशनआ नैथि बेस्ट टीमखौ मोननो हादों। सेथि अल बड'लेण्ड कालारिप्पायट्टु चेम्पियनशिप 2026आव गाहाय आलासि महरै गेलेमु बिफाननि जइन्ट सेक्रेटारि मिस्टार रेजेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा नुजाथिफैदों। सेथि अल बड'लेण्ड कालारिप्पायट्टु चेम्पियनशिप 2026आ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो नैथि चेम्पियनशिपखौबो खुंनाय जागोन होननानै फोरमायथियो खुंफुं आफादनिफ्राय। कालारिप्पायट्टु गेलेनायखौ कालारि होननानैबो मिथिनाय जायो। बे गेलेनाया केरालानिफ्राय जागायजेनदोंमोन। कालारिप्पायट्टु गेलेनाया गोबां जारिमिन दङ आरो बे गेलेनाया भारतनि आरो बुहुमनिनो गोजामसिन मार्शियेल आर्ट्सफोरनि मादाव मोनसे गेलेनाय। बे गेलेनायखौ 3000 बोसोर सिगांनो गेलेजेननाय जादोंमोन आरो बे गेलेनायखौ बड'लेण्डआव 2019 मायथाइयाव BTCआव लाबोनाय जादोंमोन। प्रेसिडेन्ट मिस्टार रतन कुमार ब्रह्म आरो सेक्रेटारि बिलु कुमार ब्रह्म बिथांमोना क'क्राझाराव 2019 मायथाइयाव गिबि खेब लाबोजेनदोंमोन आरो कालारिप्पायट्टु एस'सिएशन क'क्राझारखौ 2022 मायथाइयाव दानाय जादोंमोन, जाय कालारिप्पायट्टु गेलेनायखौ हाथियारजोंबो आरो हाथियार गैयालासेबो गेलेनाय जायो। सिखा, लावथि, थुंग्रि बायदि लानानैबो गेलेनाय जायो आरो बे गेलेनायजों फिजिकेल फिटनेस, मेन्टेल कनसेन्ट्रेशन, सेल्फ डिफेन्स आरो स्पिरिचुएल ग्रथ बेफोरो डेभेलप जायो। ओजोंहाय हाथियार गैयालासेबो आखाइ सिबनाय, गोजौ जोखोनाय बायदि बायदि गेलेनायबो जायो बे कालारिप्पायट्टु गेलेनायाव। असमिया रावनि हांखोजों बेनार
सिथाबनायखौ खोमोरनाय हाबाफारिखौ दोनथ'बाय बनसुआ। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जासिगोन होननानै खौराङाव गोसारनायनि उनावनो बनसुआ गोख्रों राहा लादोंमोन। क'क्राझाराव असमिया रावनि हांखोजों लिरनाय बेनारफोरखौ गोसोम खालिजों खोमोरदोंमोन बनसुआ बेबायदि खालामनायनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बेनि सायाव खेंफोरथि होनो गोनां जादों। आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावनि हांखोजों लिरनायखौ बोखारनाय जानाय नङा होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। जायनाखि रन्जित कुमार दासआ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानायनि उनावनो बर' हारिनि हेंथा माखासे खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ लानानै बनसुनिफ्राय बुंथियोदि रन्जित कुमार दासआ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानायनि उनावनो बर' रावनि नेम प्लेटखौ सोलायदों बा बोखारदों, बर'नि आर'नाइखौ आसाम आयेन आफादनि सिंनिफ्राय बोखारदों आरो गावनि गोसो बायदि होदों। बेनि उनाव दा आसाम आयेन आफादनि लग'आवबो बर' रावनि हांखोखौ बोखारनो नाजादों होननानै गोख्रोङै सोंखारिदोंमोन आरो आसामाव जुदि बर' रावखौ मान होनो रोङाब्ला जोंबो बिटिसिआव बिनि राहाखौ लागोन होननानै हुमखिखौ होदों। उनाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिनि सायाव खेंफोरथि होयोदि लग'आव बर' रावाबो थागोन, एसामिस इंलिसजों लोगोसे बर' रावाबो थागोन, मानोना बर' रावा 90 फारियाव जायगा मोनखानाय आरो आसामनि लोगो मावख'आरि राव होननानै बुंथियो। उफ्रायै बेफोर रावजों लोगोसे हिन्दी रावखौ सोफादेरनाय जागोन होननानैबो फोरमायथियो। नाथाय नेम प्लेटखौ गावनि गोसो बायदियै दैदेनगिरिफ्रा बाहायनो हायो। बर' बा असमिया बा इंराजि बा हिन्दी बेयाव गावनि गोसो बायदि रावै बाहायनो हायो, बेयाव बुंनांगौ जेबो गैया होननानैबो बुंथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मणिपुराव आसाम राइफलनि जवानखौ गावथारदों। थाखोमानानै थानाय हाथियार लानाय आफादनि सोद्रोमाफोरा आसाम राइफलनि सानै जवानखौ गावथारदों। मणिपुरनि उख्रुल जिल्लायाव थानाय नसंखं गामिनि खाथियाव हाथियार लाग्रा आफादनिया थाखुमानानै थादोंमोन। बेखौ खौरां मोननायनि उनावनो आसाम राइफलनि मोनसे हानजाया अपारेशन खालामनो थांदोंमोन, जेराव मोननै हानजानि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जायो। बे गावलायलायनायावनो आसाम राइफलनि सानै जवाना जिउ खोमानो गोनां जायो। गावलायलायनाया ओरैबायदि गोख्रोंमोनदि आसाम राइफलनिफ्राय एडिशनेल फर्स लेंहरनानै अपारेशन खालामनो गोनां जायो। जिउ खोमानांनाय जवानफोरनि मुङा वारेन अफिसार बलवन्त सिंह आरो राइफलमेन CM सिंह, बिथांमोन सानैहा जिउ खोमानो गोनां जाबाय। आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा GNM नार्सिं, BSc नार्सिं, पोस्ट बेसिक BSc नार्सिं, MSc नार्सिं, BSc in मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी, BSc in मेडिकल इमेजिंग टेक्नोलॉजी, BSc in ऑपरेशन थिएटर एंड एनेस्थेसिया टेक्नोलॉजी, डिप्लोमा इन फार्मासी, बैचलर इन फार्मासी बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन। कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा उदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारी कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स एडुकेशनेल कनसालटेन्सीनिफ्राय खौरांखौ लानो हागोन, जेराव फ्रि काउन्सिलिं खालामनाय जायो। लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन, मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो। मोजाङै नोंथांमोना सुलाद लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन। फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ आरो 200नि बांसिननि मादाव उदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ। एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिट्यूशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बेंगालरावनो 2 हस्पिटाल दंखायो, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै, बयबो गावबा गावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।